जोबोद गरिब दुखुथिया होननानै प्रमद सारमोनहा आंखौ एसे अननानै सहाय खालामहरदो। आं खुलुमो आखाइ खबजोबनानै आंहा संसाराव जेबो गैला। फिसा सानैखौ लानानै जोंहा खायसे गिदिर सिमां दंमोन जोंहाबो। नैबे न'खौ सिफायनो लुनो होननानै रिथि लायनो होननानैसो ओंखारदोंमोन। बेनिफ्राय ओंखारनायावहाय गावनिनो लोगो मोगथां होननाया बेखौ लेंहरदों आरो लेंहरनानै ओमफ्राय जौ लोंनो होननानैसो लेंहरदों। ओमफ्राय बेयावनो गावसोर साबा होननानै खिन्थादों। नामफोरा बिसिनिया बिनि लोगोआ जोंनि गामियावनो मास्टार मावफैखायो, मोगथां ब्रह्म होनो। ओमफ्राय सासेया बिक्रम ब्रह्म होनो, सासेया बे समावदि दंना गैलामोन आं मिथिया। जायखिया गावसोर लोंनायाव साबा मानसिफ्रा सासेया देब' होनो, आबौ जायो सोमोन्दोआव। सासेखौ बारलांफा ना माबा होनो आरोखि नामखौ। बिसोर साबामोन आरो आंनि फिसाइजों आंनि हासबेन्डजों। आंनि हासबेन्डनि नामा सनारु नार्जारि। बिसोरो मोखोनागुरि होननायावहाय लोंहैदों होनदों आरोखि। थांनायाथ' मोनाखाबायमोन। आं मोनानायखाय आङो गोबां बादा होदोंमोन आङो दाथांसै होननानै। आंबो माइ लामदों, ओमफ्राय गावबो सरकारनि न' मोनग्राफोरनि न' लादोंमोन नालाय, खामानि मावदोंमोन नालाय अदालगुरि गामियावहाय लेद'फारा खाथियाव। ओमफ्राय बिसिनि न'खौ गाबोन खेबनो फैगोन, दिनैनो बे लिंथारखौ फोजोबनांगौ होननानै बे सानैनि न'खौ लुहैब्रबनानै फैदों आरो बियो। 1थासोआव न'आव सफैदों। ओमफ्राय न'आवनो ओंखामा जाफैगोन होननानै खोन्थाखादों। ओमफ्राय संनानै खावनानै बिदिनो दोनबाय। आंबो गावखौनो जानो नेबाय थादोंमोन। ओमफ्राय गावबो आंखौ नायसनाखै आरो गाव फैबाय। फैनानै डाइरेक्ट फैनानै न'आव गाव ओंखाम ओंख्रिखौ खुरनानै जाफैबाय आरो आंथ' बे फैनायखौ नुवाखै। ओमफ्राय मानो फैदिया, इसिबां टाइम जाबाय होननानै आङो फैबाय। फैनानैहाय आं फैबा बे लामा ससेयावहाय लोगो मोनबाय आरो गावबो मिनिबाय। आं नोंखौ नुवाखैना सिमा होनना बुंबाय आरो आंबो नोंखौ फैनायखौ नुवाखै होनबाय आं। ओमफ्राय गाव फैनानै खुरनानै जाग्रोबाय। ओमफ्राय बिदिनो आं माखासे खामानि मावनोसै न'आवहाय होनना बुंबाय आरो। ओमफ्राय गाव औवा 6 दाल 7 दालसो दानदों। गाबोन न'खौ सिफायगौमोन नालाय, मंगलबार बारायाव जानाया 3 थारिखआव जानुवारिनि 2023 आरो। ओमफ्राय औवा माखासे दानबाय बियो, गाबोन न' सिफायनायनि खोथा दङ नालाय। ओमफ्राय दानखाबाय आरो। ओमफ्राय बाथाम हास'नो माबा लायनो होननानै बुंबाय बियो, रिथि लायनो होननानै। दा थांसै मोनाबाय होनबाय आङो। मानो थांबावनो, मोनाबाय होननानै बुंबाय आं। ओमफ्राय होनबाबो थांबाय आरो। थांनाया थांनाय नंलामोन, बियो गोसो सायराब जानानै थाखाबायमोन आरो बे क्लाबावहाय थाबाय थादोंमोन। ओमफ्राय बे लेंहरबाय थाबायना फन बुनानै, ओमफ्राय थांनाय जाबाय आरो मोनाखाथारबायमोन। ओमफ्राय थांनायावनो बेफोरबायदि जाहैबाय आरो, दसे समावनो जाहैबाय आरो बेफोरबायदि। इसिबां गोबावबो जायाखै। जाथाया बबे जायगायाव जानाय? बे मोखोनागुरिनि लामायाव होननानै बुंदों। ओमफ्राय बे जायगाखौथ' जेनेबा हस्पिटालनिफ्राय लानानै ओरैहाय बे सुनेराम होननाय मानसिखौ बे आंनि फिसायनि बाइकआव सौग्रावदों नालाय बियो। ओमफ्राय बिनिफ्राय बिसोरो आंनि फिसायखौ बाइकनिफ्राय बोख्लायनानै बुदों जानांगौ आरो। आंनि फिसायाथ' खोन्थादों, थैनायनि एसे सिगां खोन्थादों बियो। आं रावखौबो गारिजोंबो दानाखैबो सख्लायाखैबो होननानै बुंदों आरोखि। ओमफ्राय बिनि गस्ला जेकेटखौ मानसिखौ बाइकनिफ्राय बोख्लायनानै बुनाय बायदि साइज मोनदों आरोखि आङो। ओमफ्राय गावबो थारला खोन्थालाङाखै आरो। गाव मानि बुंदों, आं बाइकजों दानाखैबो, रावखौबो सख्लायाखैबो, आं गोलैयाखैबो बुंदों आरोखि। ओमफ्राय बिसोरो बुंदों सानैबो, नोंनि फिसायानो सनेनानो आंनि फिसायखौ बाइकजों सख्लायनानै सानैबो फिउ फिउ गोलैहैदों हाखराव। गोलैहैनानै सानैबो थैहाबदों जाबाय आरो। ओमफ्राय जोंनिखौथ' थैहाबदों बुंबावाखैमोन, आंसो नुहैदों बिनि थैहाबनायखौ। आं थांनायनि एसेल' सिगां बरलांगुरि हस्पिटालावहाय बेयो सेन्सआव फैदों आरो। बिनि थै अर मोखांनि जेबो बेखौ फोसाबाखै आरोखि। ओमफ्राय जों लानानैसो बिनिफ्राय पेटागौ हस्पिटालावहाय लांबाय। लांनायावसो फोसाबदों आरोखि बेखौ। ओमफ्राय फोसाब्ला बे पेटागौनि माबानि डक्टरा बुंबाय आरो, हस्पिटालनि डक्टरा बुंबाय, बेनि मेगना मोजां नंला, गाज्रि जासिगोन, गोजान डक्टरनावहाय लांदो, मोजां डक्टरनावहाय, डक्टर गिदिरनाव होननानै बुंबाय आरो। हरावनो बिसोर रिलिज खालामना हरफिनबाय। ओमफ्राय रांखावरि नांगौनि खोथा दङना, रां गैया मा गैया। ओमफ्राय बिगासेल' हा गायग्रा दंखायोमोन। बिखाव बिखुनजोआ खुनुरुखुम होनोबा बांसिन होखानायमोन। ओमफ्राय बेखौनो फाननानै बे गावस्रादि बुंबाय, गावसिनि फिसायखौदि बे सुनेराम होननायखौ, सुनेराम बिसिनि जयेन्थि नामा आरोखि। ओमफ्राय बियो बुंबाय, आंनि फिसायखौ दानदों, दा खरसखौ नों गासिबो थैजोबनांसिगौ, गारि भारानिबो नों थैजोबनांसिगौ होननानै। दा बिनिफ्राय आंहाथ' हायाव गादों ना अख्राङाव गादों आं जेबो मिथिलासै। आं गोथां ना गोथै आंखौबो आं जेबो सेन्स गैयि मोनजोब्बाय आरोखि। ओरैबायदि थोथोर मावनायल', आङो जेबो बुंनो रोंला, रायज्लायनो रोंला। गावसोर जा बुङो आं बेखौनो फोथायनानै थादोंमोन आरोखि।
बबे स्कुलाव मावोमोन? भबानिपुर भेन्सार स्कुलावहाय मावोमोन आंनि हासबेन्डआ। बियो 2008निफ्रायनो रेल बे नैबे 2023 जानुवारिसिमखौ बे मावदों आरोखि। जानुवारिनि 3 थारिखआव जाहैबाय घटनाया, ओमफ्राय 1 थारिखआव थैदों आरो मानसिया। बिसोर दिनैसिमबो आंनि न'आव सिथ्लायाव आगान गैया आरो खबरबो गैया। सिथ्लायावबो आगान होफैयाखै दिनैसिमबो बे लांग्रा लोगोफ्रा, जौ लोंफाग्रा लोगोफ्रा फंसेबो दासिमबो फनबो हराखै, खबरबो गैया। थाङाखै, खबरबो लाफेराखै आरो पेदागाव लांनायावबो खबर लायाखै आरो सवागतआवबो सानसे दोनदों, बेयावबो खबर गैया। सवागतआवहाय जेब्ला बारा जासिगोन आरो आंनि फिसाया, बियो रायज्लायनो हानाय नंला, सेन्सलेस जासिगोन। गाव थाल मोनखो ना माखो आं मोगथांजों खेनसे रायज्लायनो होननानै फन बुलाय बिमा होनबाय आंखौ। मानो फन बुनांगौ बेनोलाय, बे असायबफ्रा नोंखौ खबरखौनो लायाखै, नोंसो बेमारि मानसिया हाया खबर लानांगौ नामा, मानो खबर लानांगौ होनना बुंबाय आं। बुहरलाय दे आं रायज्लायहरनो एसे होनना बुंबाय। ओमफ्राय आङो बुना होबाय आरो लाउड स्पिकार होना होखादों। ओमफ्राय होनबा बोरै जामारखो होनना बुंबाय आरो बे जानाया, बोरै जामारखो आंबो बारा मोनथिला, मोखाङावल' जादों नामाथाय जाबाय आरोखि। बे जेबो सेन्स गैखाया, बेखौ ओजोंनिफ्राय हजोंनिफ्राय बेखौ बोखांसो गारियाव दिखोखादों। ओमफ्राय आंनि खावलायनाय लुगैनाया बेनोदि आंनि फिसाया भेन्सार स्कुलाव गोबाव सम मावबोबाय, खस्थ' खालामबाय। आंहा दा संसारा, आंहा फिसा सानै दङ, बिसोरखौ आङो दिनै फोरोंलांनांगौ, फेदेरलांनांगौ। बिनि थाखायनो आं प्रमद बर' सारनिसिम, हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आं बेखौनो आसा थियोदि आंनो आंनि फिसायनि सोलाय मोनसे नङा मोनसे आंनो खामानि फिसा फिसौ होयोबा गोजोननाय मोनगौमोन। आंनि फिसा हिन्जावा 12.5 बोसोर बारबाय, फिसा हौवा दङ। फिसा हौवाया 8 बोसोर जासिगोन। क्लास 3आवहाय फिसा हौवाया। गेदेरा फिसा हिन्जावा क्लास 6आवहाय। दा न'खराव मा दङ? आंहाथ' थांनानै थानो जेबोआनो गैला, दा जेबो राहायानो गैला। फिसा सानैखौ आं माजों फेदेरनो फोलावनो जाबाय। आंनि संसारानो जेबो गैला। गैया, फिसा सानै, आं साथामल'। दा आं फिसा हिन्जावा न'आव गैया। आं सेन्ट्रेल फरायसालियाव आङो रां गैया, बिना फैसायै फोरोंनो हायो होननायखाय आं दोनहैनाय जादों। दा फिसा हौवाजों आंजोंल' आंखौ आंनि संसारखौ थेर बेथेर खालामनानै होनानै दिनै आंनि सिथ्लायाव रावबो गाफैया, रावबो खबर लाफैया। सानफ्रोमबो दुखु दाहाजों मोदैजों मोखांजों बिमा लोखि खनजाया, रावबो मोनथिया। आंनि बिखा बिख्ल'आव बेसे दुखु दं रावबो मोनथिया। दिनै आंनि फिसाया, आं बिदि खालामनायनि खार'ना भेन्सार स्कुलाव मास्टार मावनाय हिसाबै आं दिनै बयनोबो सिनायथि होनो होननानै आंखौ आरो आंनि फिसायखौ आं दिनैहाय एसे एनैबाबो बुंथिनानै लानो होननानै आं बे खामानिखौ मावनाय जादों। दिनै 1 नं सिखाफारानि जा निसिमा हालामनि नैबे जा 1 नं सिखाफारानि जा सनारु नार्जारि भबानिपुर हाइ स्कुलाव बियो गोबाव सम 2008निफ्राय 2023सिम बियो हाइ स्कुलावनो अनारेरि खाथिनानै सासे फोरोंगिरि हिसाबै रायजोनि गथ' गथायफोरखौ स्कुलाव फोरोंसालियाव फोरोंगुरु हिसाबै बे शिक्षा दान होदोंमोन। दा बिथाङा बिना फैसानि सरकारनि साख्रि जाया मा जाया न'नि जा एसे खुस्राव खुस्राव खुन्सायनानै जा एसे जानानै टाइम बायदि बिथाङा गोबाव सम स्कुलखौ फोरोंलांदों। बिनि गेजेराव हरखाबै मखनागुरियाव लोगोफोरजों थांनानै निउ इयारनि जे 3 थारिख 2023 बेवहाय थांनानै बियो लोगोजों एसे जौ लोंनायाव माबा मोनसे बदनाम लानानै बियो माबा मोनसे हतभम्ब जानानै बियो रुंसारि जालांदों। दा दिनैसिम बिहा न'खराव रावबो जेबो आय होननाय गैया आरो थानायाना थानाय न'ल' आधा बिघा हा, बहायानो बिफां लाइफांजोंबो बिहा सोलिनो हानाय खमथा गैया आरो साख्रि फारसे जाखायाखै। आरो बेराफारसे बिनि हिन्जावा हारसिं आरो बेराफारसे गथ' उन्दै सासे 8आव फरायना 6आव आरो सासेया क्लास 3आव। दा बे आरो बिमा हारसिं आरो बे हा गैया हु गैया मा हिसाबै गथ'खौ फोरोंगोन फोलोमगोन। दा बिनि मोनसे बहुद दुखुनांथाव, खिन्थु फोरोंदोंमोन
गोबाव समनि गेजेरावनो रायजो राजानि फिसा फिसौखौ हाइ स्कुलनि सासे फोरोंगिरि हिसाबै दा बेयो फोरोंनाय बेलायाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै आरो दिनैसिम बे आन्दो आन्दोयैनो गोमालांबाय दा बेनिखायनो जोंहा बिहामजो फिसाबो सनारु नार्जारिनि हिनजाव जिहेथु बिमा हारसिङै दं दा गथ' सानैखौ गोबानानै दा बेहाबो जोंहा एसे रोंगौथिया दंखायो हिसाबै प्रमद बर' सारमोना बिटिआरनि माबा मोनसे कारज'करि अफिसाव माबा मोनसे एंगेजमेन्ट खालामनानै होनो हागोन नामा आं बेखौ रायजोनि जानानै बा न'खरनि गारजेन जानानै आं बे बिहामजो फिसाखौ एसे जिउ दान बा फिसा फिसौखौ गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय न'खर खांनो थाखाय बा फिसाखौ फोरोंनानै गेदेमा मानसि खालामनायनि थाखाय बेफोरबायदि सुजुग सुबिदाखौ होनो हागोन नामा बे हिसाबै रोंगौथिनि बेलायाव बिनि खामानिखौ होनायनि थाखाय आङो बिटिआरनि जा प्रमद बर' सार आरो जोंनि बायदिसिना एमसिएलए बे बिजनि बा निसिमानि बिथांमोननिसिम आं खावलायनाय थाबाय आरो